बायफ्रं जों जतनो Instagram ते YouTube short reels नालायो ते आरो गोबांमा टाइम स्पेन्ड खालायो जेफ्रो नायदोंब्रो जों शेट भिडिअ हायकेबा मनि कथ भिडिअ रंनो खाके डाउनलोड खायो WhatsApp स्टेटास रंगो हेरलायो हायदा आव फायदेंगे जों तिनि सालायानो दाबोनि टाइम भाइरल ट्रेंडिंग चलि दं माने YouTube ते Insta न तै बरो किसे टाइम बायना ब्रंनि गोल न एसिप खाया ना ब्रंनि यागो लैपटॉप ते कंप्यूटर सुदु नॉर्मल फोन बायना ब्रंनि गोबांमा रांनि YouTube इनकाम जनरेट खाया फायदेंगे जों तिनि ओ भिडिअ न एक्सप्लेन खाय सायमा लायाना बायफ्रं नों सक्सेस सिगलाक आसक्सिनि बरक टेलेन्ट दङ हनै जे YouTube भिडिअ स्लामनाय रक्त जतो शिव कन्टेन्ट दै बुसु बखरं माथेबा कायसा भिडिअ स्लामा जागोन अनेक रकम टाइम नाङै थांगौ बुसु हार्ड वर्क लायना ना आबनि बागै तिनि सोंनायलायनो सिम्पल भिडिअ बायना बमाहायके व्यूज गोबां मानाय जास्ट आदिया रुबनो नरंनो नायनाय दि दाबुनि सेलिब्रिटिस फानासो पाइगलाक ब्रंनो आसु व्यूज गोबां फैयो गरंनि आसुके गरम बरक दाबो फायदेंगे जों पुले फासो नालेने सिनि Instagram नि टॉप मोको बयनो नालेने आं नरंनो भिडिअ क्लिप सिक्वेन्स फनो रुवन नरं नायदे ओ भिडिअ नंमनि यागोलो बमाहायके व्यूज फाय नरं वाना जांनाय नखना बायफ्रं बिनि भिडिअ कंटेंट आइडिया रिल्स लामानि नरबो बक्लायमानि हायनो जस्ट फन एंटरटेनमेंट के Swnamui भिडिअ आपलोड खालायमानो बिनि ओ भिडिअ नायके इमोशन ते मुनैनाबो मुजुंगा हाय उंगो फायदा ओ मुकु बयबो कम टाइम बायनो इंस्टा ओ ग्रोथ खाय सिनिमुं गोबां मानै थांगा तै आबो हायनो बिनि वाइड चैनल ओबो 10k प्लस सब्सक्राइबिंग जाक आबनो बायफ्रं निनि फेस नि दाम जेफोर मानाय आफरो नों बुइबाय दाम रिजागवानो तै जों बनि भिडिअ न चेक हायके मिलियन मांस व्यूज नंनाय पुले बिनि बो कम व्यूज दंमानिनो आस्ते आस्ते ग्रोथ खालायके बनि बागै हार्ड वर्क नांगौ जतो गाजनो फायदेंगे जों तै कैसे सालायनो आबुं गाचिनि बरंनो यूट्यूबर हिमानि देवर मानो तै हिमनि देवरमा एमन के बुदि गोनां बिनि बखर हाइलांगा बरनि सागो फायग्ला बिनि भिडिअ कंटेंट नुखे न नरक बनो मुलां चावनो बचुआक बगमानि न वाइडी शॉट दावै न 2 लाख सब्सक्राइबर गेन खाया नरक साव भिडिअ कंटेंट करे हने हिमानि हाइ बखर गोनां अबो हाइके भिडिअ कंटेंट स्लामै बरक बाति बगमानि न ब दावै 1 लाख थेके 2 लाख बय दावै इन अपनि बगने सिनि बरनो कम हनि ता 1 बाति बगैनो जों पपुलार रङै मानो आसुतेलां गोनां सिनि बरक अब फायदेंगे जों दिनै बागै दुइटा टपिक एकदम इजी कंटेंट आइडिया नालायका वाइडी ते इंस्टा गोबां प्लेटफर्म तै ओ कगनो साव निनि टेलेन्ट तामो दं आबनो फुनु दिखनि साव आबनि बागै जे यूनिक कंटेंट देव आबनो भिडिअ दाति ग्रुप ना चेंगो इनके फ्रेंड्स नरो भिडिअ न नाय किसले सरमु मन खाना तिनि ओ भिडिअ आम सुनो तेसन नेक्स्ट भिडिअ 2 फाइफिनाय नरनि बागै कटाल इंटरेस्टिंग भिडिअ तो गय